खुलुमबाय। आं आर्टिस्ट गयबारिनिफ्राय इउपिपिएलनि जानानै फंनैसो खोथा रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो सानदों। दाखालि बावै आब' अनजालि दैमारिया जोंनि इयुथखौ लानानै बा दाबायदिनि सरासनस्रा सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै नोंथाङा जेरैबायदि खोथा बाहायदों, दिनैनि सेंग्रा सिख्लाफोरा जायहानिखि एन्ड्रइड मबाइल बायनो थाखाय पकेटाव फैसा गैया, जायनिखि गावनि बिमा बिफानिफ्राय फैसा लानानै एन्ड्रइड मबाइल लानानै दा आबहावाखौ गुबुंले खालामबाय थादों होननानै नोंथाङा फोरमायदों। बेफोर खोथाया जेबायदि बुंदों नोंथाङा जे बिमानि सायाव मालाबाबो दिनैनि गथ'आ थांनो हाया, मालाबाबो बिमानि सायाव गथ'फ्रा न'खरखौ सालायनो हाया, बे खोथाया नोंगौ, बे खोथाखौ बुंदों नोंथाङा। नाथाय नंखाय खोथायाबो मालाबाबो नंगौ जानो हाया। दिनै नुबोदों बिपिएफ सरकारा 17 बोसोर सालायबोबाय। 17 बोसोर सालायबोनायाव दिनै माबायदि संस्थापन होनो हादों सेंग्रा सिख्लाफोरनो, लाइमोनफोरनो। बिटिसिखौ लाबोदों, नंगौ, बिएलटिआ एकर्ड जानायनि उनाव गासैबो बर' माहारिखौ लानानै दिनै बिटिसिखौ एकर्ड खालामदोंमोन। नाथाय बे बिटिसिआ एकर्ड जानायनि उनाव बिटिसिखौ सालायग्रा मानसिफ्रा, लिडारफ्रा, बिसोरो मानो दिनै गासै बर' माहारिखौ खौसेयै लाफानानै बर' माहारिखौ सालायलाङाखै? दिनै बुंनो थाङोबा गोबां एक्स बिएलटिफोर दासिमबो गामिफोराव गोग्लैसोनानै दङ। नोंथांमोना मानो दिनैसिमबो बेफोरबायदि एक्स बिएलटिफोरखौ संस्थापन होनो हायाखै? दिनैनि लाइमोनफोरखौ संस्थापन होनो हायाखै? नोंथांमोना आरो दिनैनि 25 बोसोर 30 बोसोरनि खोथाया सेंग्राफ्रा हिस्ट'रिनि खोथा मा मिन्थिनो? मैया दाखालिनि जोनोम जानाय गथ'फ्रा 25-30 बोसोरनि मैया दाखालिनि जोनोम जानाय गथ'फ्रा बर'नि दावहाखौ मा नुदों? आब' नोंथाङा मिन्थिगौ जे दिनैनि मुगाया 4 जेनेरेशन मुगा। बे 4 जेनेरेशन मुगायाव 4 मिनिट 5 मिनिटनि गेजेरावनो जोङो सारा पृथिबियाव मा सोलिगासिनो दङ, बबे हादराव मा सोमजिदों, मा जादों, बबाव मा दावहा नांदों, सोरनि हिस्ट'रिया माबायदि, बेखौ मोनथिनो सम नाङा। दिनै 5 मिनिटनि गेजेरावनो 4 मिनिटनि गेजेरावनो जों गासैबो हिस्ट'रिखौ मिथिनानै मोनजोबो। नोंथाङानो करापसन नुदोंब्ला करापसननि हेंथायै मानो गोदो गसंथायाखिसै? मानो दिनैसो बे करापसननि एगेन्स्टै मानो बुंदों होनना बुंदों? करापसननि खोथाखौ बुंनो थाङोब्ला साननैसो सिगाङाव जेब्ला नोंथाङा बिपिएफ दोलोआव हाबाखैमोन, बे समाव नोंथाङा जेब्ला वमेन जास्टिसनि आफादगिरि जानानै दंमोन, बे वमेन जास्टिस फर अल-फारनि आफादगिरि जानाय समाव नोंथाङाबो बिपिएफनि हेंथायै गोबां खोथा बुंबोदोंमोन। बेफोर खोथाफोरा दिनैसिमबो मबाइलफोराव ससियेल मिडियायाव आपल'ड जानानै दङ। दिनै बिपिएफआव हाबनाय लोगो लोगो नोंथाङा बिपिएफनि जानायनि खोथा बुंदों। नंखाया सोर? नंखायखौ सोर बुंदों? नंखाय खोथाखौ हमदांना मोननो थाखाय रायजोखौ आरो बुंनो दरखार गैया। नंखाय बुंग्रा, नंखाय बे फांसे दंफांनिफ्राय गुबुन फांसे दंफाङाव बास्लायग्राया नोंथांमोनासो आबहावाखौ गुबुंले खालामगासिनो। दिनैनि सरासनस्रा सेंग्रा सिख्लाफोरा आबहावाखौ गुबुंले खालामाखै। दिनैनि सरासनस्रा सेंग्रा सिख्ला रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैदों, करापसननि हेंथायै गसंथानो थाखाय दिनै आवगायबोदों। नोंथांमोननि बे बिपिएफनि जिथु सरकार सालायबोबाय 17 बोसोराव गिदिर खोथा करापसननि खोथाखौ आं बुंनो थाङा। फिसा खामानियावनो नोंथांमोननि बिपिएफ सरकारनि जिथु गिदिर लिडारफ्रा नोंथांमोना मानो करापसनखौ खालामबोखो? रायजो राजाखौ नोंथांमोना मानो थगायबोखो? दिनै पिएमवाइनि खोथाखौ लानानै MGNरेगा लामाफोरनि खोथाखौ ला। MGNरेगायावबो ओरैबायदि कौटि लाख थाखा जोङो थगायनानै जानाय नुबोदों। गोबां लामायाव अन्थाइ थरसे थरनै गारनानै नोंथांमोना ओरैनो साइन बर्डखौ लागायबाय, फैसाखौ बिल पास खालामनानै नोंथांमोना फैसाखौ दिहुननानै जाबाय। बेयाव बेबायदि आरो बुंनो थाङोब्ला जोङो साख्रिनि खोथाखौ नोंथाङा आरो बुंबावदों। साख्रि बाख्रि जोङो इउपिपिएलआ माबोरै साख्रि होनो हागोन, माबोरै बय गासैबो हारिखौ सेंग्रा सिख्लाफोरनो बोरै साख्रि होनो हागोन होननायनि खोथाखौ बुंदों। दिनै साख्रि बाख्रिनि खोथा बुङोबा 17 बोसोर जिथु बिपिएफ सरकारा सालायबोबाय, बेयाव साख्रि बाख्रि फिसा फेनला जिबायदि ओंखारदोंमोनबाबो बे फिसा फेनला साख्रि बाख्रियाव बांसिनानो
मोनसेल' डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय नुयो जोङो एपइन्टमेन्ट लेटारखौ। जेरै क'क्राझारनि मानसिफ्राल' साख्रि मोननाय नुबोदों जोङो। जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टआनो जा बा उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो जा बेफोरबो बिटिसिनि आन्दाराव गोग्लैया नामा? बिसोरो सेंग्रा सिख्लाफ्रा संस्थापन मोननो नाङा नामा? दिनै इउपिपिएल हान्जाया बयनोबो साख्रि होगोन होननानै बुङाखै। बे खोथाया नोंथाङा बानायनानै बुंनाय बायदि मोनदों आङो। जोङो बयनोबो कर्म संस्थापन खालामनानै होगोनसो होननानै बुंदों इउपिपिएल हान्जाया, इउपिपिएल दोलोआ। बेयाव सोरबा कर्म संस्थापन होनाय लोगो लोगो सोरबा रिक्सा सालायनानै जानो हानायनि, बा सोरबा दखान होनानै जानो हानाय, बा सोरबा गारि सालायनानै जानो हानाय। जेरै जों बेयाव मोनसे मेडिकेल बहायोब्ला, मोनसे स्पर्ट्स इउनिभारसिटि जायोब्ला, बेफोराव जोङो गोबां सेंग्रा सिख्लाफोरा गेलेनानै गावनि लाइफखौ संस्थापन खालामनो थाखाय सुबिदा मोनगोन। मेडिकेलफोर जायोब्ला बेफोराव फिसा फेनला दखानफोर होनानै बा बेयाव रिक्सा अट'फोरबो गोबां सोलिगोन। बेफोर खामानिखौ मावनानै जोङो गावबागाव संस्थापनखौ लानो हागोन। बेफोरनि सोमोन्दैसो जोंहा इउपिपिएल हान्जाया जों दिनै प्रसार खालामदों। बिटिसिआ नंखाय नङा, बे खोथायाबो नंगौ। बिटिसिआ जोङो नंखाय होननानै बिटिसिखौ बुङाखै। बिटिसिआ नंगौ एकर्ड जादों। बिटिसिआव एकर्ड जानायनि उनाव 4 डिस्ट्रिक्ट जों मोननो हादों। खिन्थु बे बिटिसिखौ सालायग्रा मानसिफ्रासो जों रायजो राजाखौ थगायबोदों, रायजो राजाखौ खोमसियाव लानानै थांदों। दिनै साफा सानै मानसिफोरा गिदिर थिखा मोनदों। जायनि न'खराव गिदिर मानसिजों आखाइ दङ बिथांमोनाल'सो साख्रि मोननो हादों। जों साबैसो बर' हारिनि सेंग्रा सिख्ला न'खरफ्रा दिनै न'खर सालायनो हानाय बेबस्था दङ? साबैसो बर' हारिनि, साबैसो बर' न'खरफ्रा दिनै मोजां कन्डिसन जानानै फैदों? बुंनो थाङोब्ला दिनै 75% बर'नि न'खराबो दासिमबो गोरिब गुन्द्रायानो जानानै दङ। दिनैसिम नोंथांमोना बुंनो हाया जे बिटिसि जानायनि उनाव जोङो 75% बर' न'खरफ्रा दिनै डेभेलप जाबाय बा धोनि लेभेलाव सहैबाय होननानै नोंथाङा बुंनो हाया।